मानगोनां श्रीजुत बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा खौसेथिया जे जाथारनाय नंला, खुनु प्रेक्टिकेलाव फैया, बे खोथाखौ फुरा स्पष्ट भाबै बुंखाबाय। बिनि भिडिअ क्लिप्सखौ आं दसे उनाव हैगोन आरो सावरायगोन। बिनि सिगां नैबे सासे एमपिआ, जोंनि बर'निनो सासे एमपिआ दिनै बिपिएफखौ ओरैबायदि नेग्लेक्टआव दोनदों, थारमाने दिनै बुंनो थाङोब्ला हेमन्त बिश्व शर्मा सारनि पलिटिक्स डिप्ल'मेटिक पलिसियाव गोजावनानै गासैबो जों फद' बिबार बारहोजोबनो नारबाय नामा? प्रश्नआ बे फैयो रायजो राजाफोर। बिनि सोमोन्दै दिनैनि भिडिअआव मोजाङै सावरायगोन। स' हेल' एभरिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथां बयखौबो गोसो गोथार बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' गिबियावनो नैबे खोथाखौ नायग्रोदो नोंथांमोना, जे खौसेथिखौ लानानै प्रमद बर'आ जाथारला, प्रेक्टिकेलाव जाखाया होननाय खोथाखौ नायग्रोदो। बेयो माखासे नेचारेल माखासे प्रसेसफोर फैयो, नाथाय बेवहाय खोब प्रेक्टिकेल बारा साइड थाया। मानोना जाय दोलोफोर दङ बयहाबो गावहा एजेन्डा दङ, गावहा मोनसे माहारिनि खामानि मावनायनि थाखाय रड मेपफोर दङ, गावहा प्रिन्सिपल थायो। दा बेबायदि समाव जुदिअबा लुबैदों, गोदो गोदायनिफ्रायनो बियो जाबोफेराखै। जोङो जायोबा मोजां, बेखौ बयबो हास्थायो, जोंबो हास्थायो जायोबा मोजां। नाथाय प्रेक्टिकेलि बेखौ मालाबा जानायखौ नुवा, मानोना बयहाबो गावबा गाव एजेन्डा थायो। दा जोंहाबो एजेन्डा दङ, बिटिआर ओनसोलखौ सान्थि खालामनांगौ, बिनि रायजो राजाफोरजों खौसेयै रायजो जानाय मोनसे थासारि दानांगौ। बे गासैबो जौगानायनि खामानि मावनांगौ, फरायसाफोरनि, आबादारिफोरनि, गासैबो हारि माहारिनि खामानि मावनांगौ। दा बेफोरबायदि समाव बिथांमोननि एजेन्डाजों जोंनि एजेन्डाजों गोरोबोना गोरोबा, बेबायदि माखासे बाथ्राखौ साननानैसो बे थांखिफोरखौ लानाय जागोन। सासे सीएम जानानै साजों हास्थायजों गोरबोजों हास्थायाखै, बेनि लेक्साराव बुजिबाय। प्रेक्टिकेलाव गैया। हिस्ट्रि बानायदोब्रा, जाफेरैखौ जाहोनानै हिस्ट्रि बानायदो। सासे सीएम जानानै बिटिआरनि प्रयास खालामनो नाजानो नागारै दिनै प्रेक्टिकेलाव फैयाखौसो नोंथाङा डाइरेक्ट बुंबाय। होमब्ला दिनै राजु नार्जारिया दतमायाव दावहारु मंख्लं ट्रफियाव थांनानै जिबायदि लेक्सार होदों, बिथाङा मोजां बुंदों। लिडारनि गुना बेफोरबायदिसो जानांगौ, गाज्रि बुङाखै, मोजां मोनदां। थेंक इउ आदा राजु। दा बिथाङा बुंदों जे सावरायनाया सोलिगासिनो दं। सीएमआ होनदों प्रेक्टिकेल नङा, बे जाथाव नङा। बिथांमोना मा थगायनानै रायजो राजाफोरखौ थगायनानै पलिटिक्स गेलेनाय खोथाया नंमारगौ नामा? बुजिनानै लादो। बिनि सायाव नोंथांमोना मा आर्गुमेन्ट होयो लिरनानै हरलाय आंनि कमेन्ट बक्सआव। आरो खोथाया जाहैबाय, नैबे आं बुंलांबाय थागोन, नोंथांमोना नैबे कमेन्ट्सखौ फरायबानो जाबाय। सासे पिपिएलनि सापर्टार, आंनि भिउआर बिथां लिरहरदों, 17 बोसोराव फैसाल' जादों, बिटिसिनि फैसाखौ जाजोबदों, साथा खुन्दुंल' होदों। बेनिफ्राय बै जायफोरनाखि इनस्टिटिउटफोर लुदों, बियो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिखा, जाखानांगौखा होनदों। आरो जाखानांगौखौनो प्रमद बर' सारनि नेतृत्वआव बिटिआर गभर्नमेन्टआ मानो जाखानांगौखाल', ओरैनो जाखानांगौखा, माथो दिन्थिनो हायाखै, लुफुंनो हायाखै? सेन्ट्रेल स्किम होनलाय, बे खोथाखौ मानो दिनै प्रमद बर' सारनि नेतृत्वआव बिटिआर गभर्नमेन्टआ मानो खालामनो हायाखै? दिनै लिरखानाय बिटिआर सुक्तियाव ट्राइबेल इउनिभारसिटि, माबा माबि फेक्टरि दिन्थिदोब्रा, गंसे इउनिभारसिटि लाबोनानै बिटिआरआव सुक्तियाव लिरखानायखौनो लाबो। गैया। लोगोसे बे डियार नाब्ला सारनि खोथा आङो गोसोखांनायखाय नैबे मोनसे सासे आदाया कमेन्ट्सआव लिरनानै हरदों। नैबेखौ नोंथांमोना फरायदो। फरायनानै नोंथांमोना मा सानो बिनि सायाव, मा रोखोम बिथांनि जास्टिसनि फारसे नलेजआ, बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' दिनैनि समाव आङो मोनसे खोथाखौल' बुंदों, हेमन्त बिश्व शर्मा सारनि फाखनाव, राजनितिकनि फाखनाव गोजावनानै दिनै गासिबो फदम फुल बारहोजोबनो नारबाय नामा? बिथाङा फैबाय थानाय इयुनखौ सानखा हखा राजनितिक फोथाराव गावखौ गोरा गसंथानो आरो मोनफ्रोमबो एंगेलजों, मोनफ्रोमबो दिगाव गसंथानो थाखाय बिथाङा प्रिपारेसन, आरो बे प्रिपारेसननि थाखायनो बिथांनाव गोदान पलिसिनि गेजेरजों डिप्ल'मेटिक पलिसि, जायनि जाहोनाव बिथाङा बबे टाइमाव मा खामानि मावनांगौ बेखौ एडजास्ट खालामनानै दिनै
गासिखौबो फट' बिबार बारहोजोबनो नागिरदों नामा? जारनाब्ला सारखौ सख'फ्लानानै पदम बिबार बारहोजोबनो नागिरदों नामा? प्रश्नआ बे। लोगोसे बिथाङा फुल फ्लेजेड जारनाब्ला सारखौ बख'गोन ना बख'आ? प्रश्नआ बेबो थायो जोंनाव। खारन थांनाय बिटिआर एकर्डनि टाइमाव जेरैहाय बिथांखौ बख'नानै लांनानै सहि होखांनाय लोगो लोगो बिथांखौ सोफिनाखै होनबा बेबादि इलेक्सन रिजाल्ट 2026आव गाव फिन CM जाखांनायनि उनाव एसेम्बलि इलेक्सन जोबखांनानै रिजाल्टनि उनावहाय सोफिनगोन नामा? दिनै जाय खोथाखौ होदों बेखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा गुलुं गुजुं मोनदों। बेनि सायाव जोंनिनो थार आंगो गोसोजों बर'नि जायखिजाया लिडारा जों रायजो राजानो फोरमायोबा मोजां जागौ जे जों बबे दिगजों थांगासिनो दं बेखौ। लोगोसे UPPLआ दिनैनि समावहाय BPFखौ ओरैबायदि नेग्लेक्ट खालामदों फुरा आरो लाजाया आरो बिसिनि कम्पारिजनाव BPFआ एकदम ल' नै MPआ मा बुंखो बर'नि सासे MPआ खोनासं। जों मोजाङैनो देरहागोन आरो बेयाव बिरोधि हान्जाया जेबो खामानि गैयि जागोन। BPF दं होननानै आं खोनादों गुबुन दलफोर फैनो हागौ बा इन्डिपेन्डेन्टबो थानो हागौ। आं सानो कन्टेस्टआ BPFजोंनो फैगोन। बिथांमोना जुदि 100 मिटार खालामोबा जों माने 1000 मिटाराव जों गोजानाव थागोन। BPFखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो सिन्था खालामखादों। BPFआ मा मावनो हायो मा मावनो हाया बेखौ लानानै रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिबाय। गतिके BPFखौ दिनै देरहाहोनायनि बाथ्रायानो गैला। BPFखौ दिनै बावलांबाय। दिनैहाय UPPLनि सम, UPPLनि सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL सरकारा सोलिगासिनो दङ। बे गासै UPPLनि सरकारनि खामानि मावनायखौ नुनानै रायजोफ्रा दिनै मोजां मोनदों आरो UPPLनो भट होगोन। क्लिप्सखौ खोनानो मोनबाय। दा बेफोरबादि खोथायानो दिनै खौसेनि खोथाया जुदि मोगथाङाव जाफुंनो थांगासिनो दंबा सावरायनाया सोलिगासिनो दंबा रायजो राजाफोरनि गेजेराव नोंथांमोना सावरायनायखौ होनबाय थादोंब्ला रायजो राजाया मालाखि बेखौ बुजिया जायो बे मा बुरबक बानायनो नागिरदों नामा रायजो राजाखौलाय? जे दिनै नायदो नोंथांमोना फेर फाथिनांगौनि खोथायानो फैया खौसे जानायनि लामायाव फैबायबा मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टिया इउनाइट जानो थांगासिनो दं। दा टु रिजनेल पलिटिकेल पार्टिस आर गोइं टु इउनाइट आन्डार वान आमब्रेला होमब्ला दिनै मा 100 मिटार आरो 1000 मिटार गोजानाव 102 103 होनोमोनब्ला आलदा खोथामोन 1000 मिटार मानि बिसोर बिराद डाउनाव नेग्लेक्टआव बेफोर खोथायानो मोनफा मोनफा इन्डिकेट होयो जे बिथांमोना सायावल' खौसेथि सिङाव सनस्रासो खौसेथिखौ मालाबाबो लुबैया। पावार हांग्रि पावार गोमाजानो गियो। जुदि खौसेथिनि खोथाया थारैनो मोगथाङाव जानो थांगासिनो दंमोनब्ला बेफोरबादि कम्पारिजननि खोथा नों गाहायाव आं गोजौआव होननाय खोथा फैयामोन। माबा मोनसे लिगेलाव रायज्लायगौमोन। अब्ला बेनि सायाव नोंथांमोन रायजो राजाया मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ।